खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जाफुंसारनाया बिमानि मोखाङाव खुसि लाबोगोन। नखराव गोजोन आरो खौसेथि फैगोन। मोजां सान। वृष राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय जाखांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननांगोन। मिथुन राशि। लामा हान्थिनायाव नोंथाङा हरखाब खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ। सांग्राङै हान्थियोब्ला गाहाम। कर्कट राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। समाजाव नोंथांनि माना बांनायनिफ्राय बांलांगोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय मिजिंआ जाफुंनायनि आसा दं। नोंथांनि खाफाल गेवगोन। कन्या राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जानो हागौ। रांखान्थि बिथिङाव लोरबां थासारि सोमजिगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानिफोराव गोबां दुखु जारला सहायनांनो हागौ। गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन। लोगोथिनि गेजेराव अनज्लायनाया बांगोन। धनु राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। गाज्रि सान। मकर राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ। उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। कुम्भ राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा साजा मोननांनो हागौ। दुखु दाहा सहायनांगोन। मीन राशि। नोंथांनि हेफाजाबाव बिदाया जाफुंसारनो हागोन। नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।